खुलुमबाय दिनैनि NBN-नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ कक्राझाराव गा-10 BTC खोलोबनि हिनजावसाफोरनि गेलेमुआरि हाबाफारि खुंफुंदों एबसुनि बानजायनायाव आइजोफोरनि साइकेल रेलिया थामथि सानाव आगान होबाय आरो कक्राझाराव बिहु मोसानाय फोरोंथाय खुंफुंनो साखा-फारा जादोंसै दानिया फैदो आबुं रादाबाव BTD ओनसोलाव आइजोफोरखौबो हौवासाफोरजों समान मान होनायजों लोगोसे सोलोंथाय आरो गेलेमुआरि बिथिङावबो हौवासाफोरजों समान दावगा होनायनि थांखिजों BTCनि गेलेमुआरि आरो लाइमोन जौगाखां बिफाननि बानजायनायाव कक्राझाराव 22 अक्ट'निफ्राय 28 अक्ट'सिम गेलेमुआरि हाबाफारि खुंफुंनाय जायो BTC गेलेमु बिफाननि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों कक्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जोबथा साननि फुंबिलियाव 10 किल'मिटार जानथाइनि खारनाय बादायलायनाय खुंफुंनायजों लोगोसे बेलासिनि 2 रिंगायाव आइजोफोरनि फुटबल गेलेनाय बादायलायनाय आरो काबाड्डी फाइनाल गेलेनाय बादायलायनायबो खुंफुंनाय जायो अर्जिता तिर्की जोबथा साननि फाइनाल गेलेनाय बादायलायनायाव कक्राझार हिनजावसा हानजाया उदालगुरि जिल्ला आइजोफोरनि हानजाखौ 3-0 फारागथि गलजों फेजेननानै देरहासार जायो आरो काबाड्डी फाइनाल गेलेनाय बादायलायनायाव चिरां हानजाया उदालगुरि हानजाखौ काबाड्डी फाइनाल गेलेनायाव देरहासार जानो हायो मख'नाय जायोदि कक्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय गा-10 BTC खोलोबनि हिनजावसाफोरनि गेलेमु खुंफुंनाय हाबाफारियाव फारियै कक्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि उन्दै लाइमोन हिनजावसाफोरा फारियै फुटबल गेलेनाय काबाड्डी गेलेनाय आरो भलिबल गेलेनाय बादायलायनायबो दिन्थिफुंनाय जायो जोबथा साननि फाइनाल गेलेनाय बादायलायनायाव देरहासार जानाय हानजाफोरनो ट्रफी गथायनानै होयो BTCनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दनेश्वर गयारी आरो BTCनि गेलेमु बिफाननि दिथागिरि जसनाबती महिलारिया Now in team sprint and receive the championship trophy from our honorable QC and BTC. This is for you. खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगिनि समाव BTCनि गेलेमु बिफाननि दिथागिरि जसनाबती महिलारिया बुङोदि BTC ओनसोलाव उन्दै लाइमोन हिनजावसाफोरखौबो गेलेनायनि बिथिङाव जौगासार खालामनायनि खाबु होनो थाखाय बेबायदि हाबाफारिखौ मावफुंनाय जादों होननानै बुङो मेडम जेतु BTC পৰ্যায়ৰ যেতু মহিলা স্পৰ্টছ মিট আজি সম্পন্ন হ'ব খেলৰ বিষয়ে वेल এয়া আমাৰ আজি 6th ওমেন इंटर BTC स्पोर्ट्स ये हो गल आज दुदिनियाके 27 तारिख और 28 तारिख और ये स्पेशली आमार BTC स्पोर्ट्स डिपार्टमेंटे BTC जिखिनि लड़ा छाली विशेषके महिलाসকল আছে পিছপৰি আছে সুবিধা পোৱা নাই বহুত কম্পিটিশনত ভাগ লবলৈ তেওঁলোকক উৎসাহ বঢ়াবলৈ আপলিফ্ট কৰিবলৈ আৰু চিনাকি কৰিবৰ কাৰণে এটো স্টেপ হাতত লোৱা হৈছে ইয়াৰ মাধ্যমেৰে আমি আমাৰ মাজত লুকাই থকা সুপ্ত হৈ থকা খেলুৱৈ
ছোৱালী খেলুৱৈসকলক আমি বাছনি কৰি উলিয়াবলৈ সুযোগ পাইছোঁ আৰু সঁচাকৈ আমাৰ মাজত বহুত ভাল ভাল ছোৱালী ওলাই আহিছে তেওঁলোকক আৰু অকণমান বেটাৰ কোচিং দি পেলাই আমি ষ্টেট লেভেলৰ কম্পিটিশ্যনত আমি লৈ যাব পাৰোঁ তেওঁলোকে প্ৰাইজ পাব পাৰে তাৰপিছত নেশ্যনেল বা ইণ্টাৰনেশ্যনেল লেভেললৈকে আগবাঢ়ি যাব পাৰে এইটো এটা অতি সুন্দৰ সুযোগ আৰু সঁচাকৈ ক'বলৈ গ'লে আমাৰ BTC-বাসী মহিলাসকল ভাগ্যৱতী এইটো কাৰণতে যে অসমত বাকী ডিষ্ট্ৰিক্টবিলাকে এই সুবিধাখিনি পোৱা নাই বাকী ডিষ্ট্ৰিক্টৰ ল'ৰা ছোৱালীখিনি আৰু আমাৰ ল'ৰা ছোৱালীখিনি পাইছে গতিকে তাৰ সৎব্যৱহাৰ সকলোৱে কৰিব লাগে মই আপোনালোকৰ চেনেলৰ থ্ৰু দিয়ে সকলো খেলুৱৈ প্ৰেমীসকলক ছোৱালীসকলক জনাওঁ যে এই সুযোগটো তেওঁলোকে সৎব্যৱহাৰ কৰক আৰু নিজৰ প্ৰতিভা প্ৰতিপন্ন কৰি আগবাঢ়ি যাবলৈ উদ্যোগী হওক मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला कमिटि एबसुनि जुथाइ बानजायनायाव आइजोफोरनि सांग्रांथि आरो जौगानाय लाबोनो थांखिजों थांनाय 26 अक्ट'निफ्राय जुरिजेननाय आइजोफोरनि साइकेल हानजा सुनाय हाबाफारिया दिनै 3थि सानाव आगान होबाय उदालगुरि जिल्ला बेरगाव महकुमानि सिङाव थानाय खैराबारि दखरा एबसुनि सिनाखना गोजौ फरायसालिनिफ्राय थांनाय 26 मार्चनिफ्राय दिरुननाय आइजोफोरनि सांग्रांथि आरो जौगानाय लाबोनो साइकेल हानजा सुनाय हाबाफारिनि 3थि साननि हाबाफारियाव मिरु एबसुनि आइजो दैदेनगिरिफोरजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय एबसुनि दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि आइजोफोराबो आखायाव प्लेकार्ड बेनार फेस्टुन लानानै आइजो माहारि सांग्रां जा गोग्गो माहारि दानायाव बाहागो ला इनायनि हेंथायै गसंथा उन्दै बैसोआव हाबा जानायनि हेंथायै गसंथा बायदि बायदि स्लगानजों थासारिखौ गोमखांहोयो फैगौ 8 एप्रिल अक्ट'निफ्राय 7 साननि हाबाफारिजों क'क्राझार सांस्कृतिक समाजनि बानजायनायाव आरो रंमन बिहुवा हानजानि हेफाजाबजों 7 साननि हाबाफारिजों क'क्राझाराव बिहु मोसानाय फोरोंथाय बादा खुंफुंनो साखाफारा जादोंसै बानजाय आफादा मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायहरदों दि क'क्राझार सहराव थानाय आसाम साहित्य सभा भवनाव 7 साननि हाबाफारिजों खुंनो गोनां मोसानाय फोरोंथाय बादायाव BTCनि हारिमु बिफाननि दिथागिरि खनजना ब्रह्मआ बेखेवनानै होगोन होननानैबो रादाब बिबुंसारनि गेजेरजों खुंफुं आफादनिफ्राय फोरमायहरदों रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनदों क'क्राझाराव गा.थि BTC खोलोबनि हिन्जावसाफोरनि गेलेमुवारि हाबाफारि खुंफुंदों एबसुनि बानजायनायाव आइजोफोरनि साइकेल रेलिया 3थि सानाव आगान होबाय आरो क'क्राझाराव बिहु मोसानाय फोरोंथाय खुंफुंनो साखाफारा जादोंसै बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै गोजोन्थों।